बेलेगे हामबाय दिनै आं न'आव सफैखा 27 तारिखनि सारिग' आंनि आमा नि यागनि आं बायथाक माइचाय थांगो माइचावै आं हांगासे थांमानि सालथामनि जागोल' आं हांगासे ब्रेक खायगा बुबागना बेलेगे हामबाय दिनै बुबाग्रा आनो अजरारिमोन बागै आं आमोन आफा कग्रि क्लांजाक आं नंनि अंखर थांगा 27 तारिखआव आगे नों आं सागजों यासा आं ते न'आव फैया होनै बेनि बागैनो आं आमोन बेलेगे हामबाय नमसंग ते स्पेशली दिनै बुबाग्रा आरो ते बेलेगे हामबाय नमसंग दिनै 4 तारिखनि सारिग' दिनै राजमाता दिनै बुबागा बिनि आमा आनो फायै ब्लेसिं रिमोन बागै आंखौनो बेलेगे हामबाय नमसंग आं हर तंति बनो खुंजाव होसि राजमाता हिंगांके आं बेलेगे खादं थगो आं जे कग जों रमानि चिन्ति पाजो थानसां मन बागैनो जों दिनै बाक्साबा माइसेबो जों अबोचा हांसा खायबेखा बाक्साबा बुंलगै बायखो जतन बुंलगैखा नगरिवैनो जों दिनै अजागा साक्सेसनि नगो फाइप्र जतन जानजानि नगो काहाम मेसेज बुथाइ लाङि थांबागै जों बरनो बेलेगे हामबाय आर जारा चिनि लचन लगिरनाय बुबागना जारा लगिरनाय रक दिनै चामुं नुमुं थों आरो जारा बागनाय रक नबो जों आंनि व्यक्ति तरफ থেকে आं बरनो हामबाय जानांगौ दा बेलेगे हामबाय जोंना दे 72 75 years जों दियै चिनि तिप्रा हावो चिनि हामा तमा चिनि लैंड पावर दं नामानि चिनि हा चिनि साजमा तमा चिनि लैंड पावर दं नि अ लैंड पावर जों गरै फियाबा चिनि थानचानि बिसिंति खायै बुबाग्रा बिसिंति खायै ते जतनि हामजाव बिसिंति खायै जों लैंड पावर माने थिफैगा अब साबा बुबाग्रा थिफैगा तारमाने तमा जोंनि हा चिनि साजन खानाबले ए मनो हनो कनसेल सल्यूशन हागे गेटर डिप्लोमेट माने तमा चिनि हा चिनि साजन नाय चिनि राज्य नाय तमाने लैंड पावर जों मा फाइनाय के लैंड पावर जोंनि मेन तमानि ऑल लैंड पावर जों मान बागै जों बेलेगना हामबाय गते चिनि पॉलिटिकल राइट्स तमानि चिनि राजनीतिको चिनि साचन तिम्रो राजानि साचन पाइ राजनीति साचन जों चिनि अधिकार चिनि हाइ चिनि अधिकार तमाने चिनि जों माया गाबो जों मानि फैख्या तारमाने तामबा स्राय जागाबो जों जे मान थाइमानि जों जत माबायख्या आबागै जों खातं थगो आर चिन जे इमप्लिमेंट खारि तमानि कनसेल सल्यूशंस अब त मानिने फैख्या जारा लोकर बुसियार आं सानामु जोंगो म चिनि गिरेट प्लान सामानि कनसेल सल्यूशन सामानि मनो क्लियर चिनि हा लैंड पावर ए अब मान फैख्या अमरक त ताकताम सानाय जों अलरेडी मुभमेंट खाइसे जों कनसेल सल्यूशन मानिस फैगा के जों तिता मुभमेंट खानेबा खानिस नांले आलो अब अलरेडी एग्रीमेंट गसिस फैगा के मखा पब्लिक रक न कासे कोनि तंगो जार नेशनल पार्टी नि रां सावो 80% मंगि दालाले पापर खाइदोन रक्ता आं बर हामे सानामु जोंया बरबो सानामु जोंया नंखना हाइपन रां चाजागबा मा सागाता इंगे बरं बाके थगुरि मानो आमतायसे एक्चुअली हाया एक्चुअली 6 मास एथे खाजा आमता हाया 6 मास इंगांके तिनी मुभमेंट खाइसे जों अलरेडी माने फैगा जों तिता मुभमेंट खानेबा तिता मुभमेंट खाने जो सागादि 6 मास अब जस्ट अब फ्रेंक खामान जावा जागाव अब सिंग कनसेल सल्यूशन न ओते 40% तमानि अपन इमप्लिमेंट खाइदिसिना हिमन कोक्सि ए आमता हिता अपन बर बुजियाखौ 6 मास नांगला 2-3 मास बिना ngै थांनाय नेदि अबले आं बर साइमिया चिनि बुबाग्रा चिनि जत खाजुक सा बुबाग्रा बिनि थानिसे जत किछु बजे सामानि आबन नुगनाय लोकसभा दे बाचानाय ना बाचाया ना ताम खाइना बजत बुबाग्रासे बुबाग्रा के चिनि मताय बुबाग्रा जे सामानि आबो जोंनाय लोकसभा हंथों जे फांथों बुबाग्रासे साग्लायनाय आबनि बागान कुनो कमेन्ट करि मेसेज करि बुबाग्रा न सोंसिदि ओके